ओंखारसिगोन नै जों खालामाथियाव पिकनिक जानो गुसुथारहाय बारानो बोरैबा गुसुआनो ओरैहाय बांद्राय गोख्रैङा जा गोलाव थाबायलांनांगौ जायो ओमफ्राय ओरै अन्थाइ अन्थाइ गालांजानाय ना गालांजाया जाखो मेंलायबायसो खालामाथियाव फैनायाबो समायना रमायना हाजो मोजां खालामाथि आं दै गानो बाबाय आं थांले आंनाबो गोलै लाफा हाजोआ हाया फिसाफोरनो देखायहैनो हा लानो नागिरदों नै आं दै गानो बानानै थाङासै साफरनिफ्राय फैदोंनो बिसोरो नै मुस्लिमफोर मा जाखो बरिया जाबाय Video call